editor. रुंसारि सुनाम चन्द्रगायारि बिथांनि जोनोमा आथिखालनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय रनसाइधाम ओनसोलनि गयबारि गामियाव 1930 मायथाइनि 22 फेब्रुवारि खालारखालि जोनोम जादों। बिथाङा सासे गोख्रों हारिमु सिबिसुला, जात्रा गान फोरोंगिरि आरो रेडिअ' आर्टिस्टमोन। बिथाङा थांनाय इं 1992 मायथाइनि 6 मार्च खालाराव रुंसारि जानाय। The nominees are चन्द्रगायारि बेस्ट एडिटर बे बान्थाखौनो होनो थाखाय मानगोनां अनजालि बड'सा बिथांखौहाय जौस्राङाव फैनो गुरै खावलायबाय। मानगोनां अनजालि बड'सा, wife of Mr. Zengdao Bodosa, a filmmaker and director who won the national level award Rajat Kamal Award for Alayaran. बिथां अनजालि बड'सायानो हाग्रामायाव जिनाहारि बड' फिचार फिल्मनि एक्ट्रेसमोन। मानगोनां बिथांखौहाय सुमन चन्द्रगायारि बेस्ट एडिटर बान्थाखौ होनो गुरै खावलायदों। बे समाव बिथांखौ बिसानिफ्राय गांसे आर'नाइजों जोंनि नेहाथारि दिपान बर' बिथाङा बरायगोन। Now, Sunam Chandragayari Best Award for Best Editor Award. The Best Editor Award goes to Dakha Jerman, Mr. Serang Basumutari. Serang Basumutari, the awardee of Best Editor for the Dhaka Jerman. Please come up on the dais. We have the winner on the stage, Mr. Serang Basumutari. And the award carries rupee check of 50,000 along with certificate and a memento. मोनसे memento, गांसे certificate आरो prize moneyजों बिथांखौहाय बे awardखौ होनाय जादों। साबायखर थाबाय मानगोनां श्रीमती अनजालि बड'सा बिथांनिसिम। जों नेक्स्ट भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर, गोजोन्थों।